खुलुमबाय स्टुडियोआव दं आं खिलिखां ब्रह्म थारैनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा उन्दै समावनो बिफा गोमाजानायनि उनाव बिमानि ख' अननायजों गंसे फिसा दुखुथिया नखरनि साब्रै बिदा फंबाया बिमाय दैमालु बसुमतारीनि दिथा आरो रांखावरि मदद होनाय आरो गावनि नाजानायजों जाफुंसार जानो थांगासिनो दं बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफ्रा क'क्राझार जिल्ला पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय लाहामपुर गामिनि रुंसारि जयदिस्थिर आरो बिमा महिबालानि फिसाज्ला सोमखां दैमारिया बड'फा मिशन सुपार 50 नि गेजेरजों नीट आनजादाव 453 नम्बर लानानै उथ्रिसारनो हानायजों लोगोसे MBBS डक्टर फरायनो साखाफारा सोमखां दैमारि बिथांनि बड'फा मिशन सुपार 50 नि गेजेरजों उथ्रिसारनो हानायखौ पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खौरां लानायजों लोगोसे बिथांनि नखराव थांनानै बरायना मान बावदों। लोगोसे सेनं मैथाबारि गामिनि बिफा बेरखां ब्रह्म बिमा अनजुला ब्रह्म बिथांनिनो आंगो फिसाजो टीनामणि ब्रह्मआ नीट आनजादाव 424 नम्बर लाना उथ्रिसारनो हानायनोबो मान बावदों। सोमखां दैमारिनि बड'फा मिशन सुपार 50 नि गेजेरजों नीट उथ्रिसारनो हानायखौ गावनि आंगो जोनोमगिरि बिमाया खुसिनि बानाजों मोदै गनानै गोजोननाय फोरमायनायखौ लोगोसे बिटिआर सरकारखौ हाजासे साबायखर बावदों। बिफा गोमा जाखांनायनि उननिफ्रायनो बिदा फंबाय साब्रैबो सुजुखां दैमारिया एमटेक कमप्लिट सोमखां दैमारिया बड'फा मिशन सुपार 50 आव नीट उथ्रिसारनो हायो। रोखोम दैमारिया भुवनेश्वर IIT आव बिटेक खालामगासिनो आरो दुइसिन फिसाज्ला थांखि दैमारिया क'क्राझार फाइन आर्ट्स कलेजाव लागासिनो दं होननानै फोरमायदों बिमाया। खुलुमबाय गिबियावनो आंनि मुङा मुस्रि सोमखां दैमारि आं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय लाहामपुर गामिनि आंनि फरायनायखौ गामिनि गुदि फरायसालियावनो जागायजेनदोंमोन बिनिफ्राय आं उमानन्दआव फरायदोंमोन हाइ स्कुलाव उमानन्द ब्रह्म हाइ स्कुलाव बिनिफ्राय आं मेट्रिकखौ पास जानानै UN एकाडेमियावहाय फ्रियैनो फरायनो मोन्दों आरो ओमफ्राय HSLC आव आं 90.5% मोन्दोंमोन आरो बर'नि टप 10 आवहाय जायगा आवग्रिनो हादोंमोन आरो ओमफ्राय HS आवहाय आङो पास जाखांनानै ड्रप लादोंमोन मेडिकेलनि थाखाय कचिं आरो बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मेडिकेलाव सेलेक्ट जादोंमोन आरो बिनि थाखाय आङो बिटिआर गभखौ साबायखर बावनो सानो आरो UN एकाडेमिनि गाहाय फोरोंगिरि सार आरो फरायसालिखौबो आङो साबायखर बावनो सानो फ्रियैनो फरायनो खाबु होनायनि थाखाय दा आङो नीटआवहायो 453 मार्क 87.85% लानानै पास जानो हाबाय आरो दायो आं सानो मोजां मेडिकेल कलेजाव एडमिसन मोननो हाथों बेखौनो आसा खालामो आरो आं सिगां अबायबा माबा एक्सट्रा बेफोरबायदि एग्जाम होखांबायमोन नामा? एग्जामथ' आं JEE होदोंमोन JEEआव 77% मोन्दोंमोन आरो नोंथांनि बेफोरबायदि जाफुंसारनायाव नोंथांखौ सोर माबायदि मदद होआ? आंखौ आंनि आमायानो बांसिन हेफाजाब खालामदों आरो आंनि बिदा आरो आंनि फोरोंगिरि सारमोन आरो आंनि आइयाबो एसे हेल्प खालामदों। जिहेतु नैबे ओनसोलनिफ्राय नोंथाङा सासे डक्टर जानो थांगासिनो दं गोसोआव माबायदि मोन्दों? आंथ' जोबोद मोजां मोन्दों माने जोंनि ओनसोलनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय फार्स्ट टाइम आंनो मेडिकेल नीट एग्जामखौ उथ्रिसारनो हादों बिनि थाखाय आं जोबोद गोग्गानाय मोन्दों। आंनि फिसाखौ जोबोद खस्थ'यै फोरोंबोबाय ओमफ्राय आं खस्थ' बिबायनि अननायजों दिनै आंनि फिसाया डक्टर जानो थांबाय सासे IIT एमटेक पास खालामनानै फैबाय दा PhD खालामनो गुवाहाटि IIT कलेजाव एप्लाइ खालामदों रिजाल्ट फैथ'वाखै दा आं आरो सासेयाबो उरिसायाव IIT फरायगासिनो दं आरो सासेया जोंनि क'क्राझार आर्ट कलेजावनो फरायो दिनै फरिखा दं होननानै बेयो दहायनो थांबाय आरो 10थानिफ्राय फरिखा ओमफ्राय आंनि फिसाफोर रोंनायनि थाखाय जोबोद गोजोननाय आरो आं गामिनि गासैखौबो
बिजायं जानाय बिजानै जानाय बयखौबो नोंसोर मानो लेखा फराया होननानै आं बयखौबो रायो। नाथाय आनैया जोंखौ रायलायबाय आयंआ जोंखौ रायलायबाय होननानै बुङो आरो आं मोजां जाजानो लुगैयो बयखौबो आंनि आंगोनि फिसा बायदि आं गासिखौबो अनजोबो बेबायदि आरो आं जोबोद बिफा गैया मा गैया जोबोद खस्थ'नि बिमायनि अननायजों आं फिसाफोरखौ गेदेर गोलाव खालामनो हाबाय बिबथै बिमादै गासिबो जा एसे दं मदद होलायनानै आरो बेनो। जिहेतु नोंथांनि न'खर सामलायनाय बा नैबे फिसा फिसौ फोरोंनायाव गोबां रांखान्थिनि जेंना सोमजियो बे बिथिङाव सरकारनिसिम माबाफोर फोरमायहरनो दं नामा? सरकारनिफ्रायथ' आं मोननो लुगैयो जोबोद खस्थ'नि गेजेरजों दिनै रिन बिन जोबनो गैयै जाजोबनानै दं आरो होमबाबो खस्थ' मस्थ' औ खस्थ' मस्थ'यै जेरैबाबो सोरखिलांनांगौ होननानै आं खस्थ' खालामो बिमायमोनबो जा एसे हायो आं एसे हरदेरबाय बिमायमोन हरबाय आरो आंनि बिब'नि फिसाज्ला आंनि बियानैया देग्लाय 2024नि निट आनजादाव उथ्रिसार जानो हानानै 453 नम्बर मोननो हादों गासै आं बेयाव जोबोद गोजोननाय मोनदों गावनि खस्थ' आरो नाजानायनि गेजेरजों गावनि एम इन लाइफआव गाव सौहैनो हागोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो बिनिनो आंगो बिदा सासे दंबायो बेबो IIT ABSU बारानासिनिफ्राय नै दाख्लिसो मे मासाव रिजाल्ट नुदों एमटेक बिटेक प्लास एमटेक 5 इयार्स इन्टिग्रेटेड कर्समोन इन्जिनियारिं फिजिक्सआव बियो एमटेक जानानै फैबाय आरो दा PhD नि थाखाय गुवाहाटी IIT आव एप्लाइ खालामगासिनो दङ बे इन्टारभिउ जोबखांबाय बाइबाबो जाखांबाय दा फाइनाल रिजाल्टखौ नेनानै दं आरो बिनिनो फंबाय सासे दंबायो बे फंबाया थांनाय बोसोराव बे रोखोम दैमारि बिनि मुङा बियो IIT भुबनेश्वराव मेकानिकेल इन्जिनियार बिटेक प्लास एमटेक बेबो दा सेकेन्ड सेमिस्टार कमप्लिट जानानै थार्ड सेमिस्टाराव फरायगासिनो दं बियो उइदाउट कचिं थांनाय बोसोराव न'आव फोरोंनानैनो जे एडभान्स आनजादखौ क्रेक खालामनो हादोंमोन बियो गाहायै जोंनि गामिनिनो गुदि फरायसालि माने बै समाव बेन्सारानोमोन जोंनि फरायसालिया बेयावनो फरायदों आरो बिसोरो गभर्नमेन्ट कलेजावनो गभर्नमेन्ट इनस्टिटिउट थारमाने उमानन्द ब्रह्म गोजौ फरायसालियाव फरायनानैनो बिसोरो मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादोंमोन बिनि उनावहाय सानैबो UN एकाडेमियाव फ्रियावनो फरायनो मोनदों आरो बिसोरो गावबा गावनि जिउखौ दा साक्सेस खालामनो थांनायनि लामायाव नुनो मोनदों आरो आं सानदों बिसोरनि एमआव उन्दैनिफ्रायनो बिसोरो जेब्ला उन्दैमोन बिसोरनिफ्रायनो बिसोरनि एमआ जोबोद मोजांमोन आं बिसोरनि एम लानायखौ आं गोजोननाय मोनदों जेब्ला बिसोरो क्लास 1, 2, 3 फरायबानो बिसोरनि एमआ मामोन सासे डक्टर जागोन सासे इन्जिनियार जागोन बिदि होननानै बिसोरो एम दंखायोमोन आरो उन्दैनिफ्रायनो बेनिफ्राय आङो बिसोरनि एमखौ आं जेरैबाबो हेफाजाब होनानै मदद होनानैबाबो आं फुलफिल खालामगोन आंनि बे गोसो सिङाव दंखायोमोन आं बिसोरखौ जेरैबाबो मदद खालामगोन हाजासे जेसेबां हागौ एसेबां बेखौ साननानै आं बिसोरखौ जेब्लाबो थुलुंगा होदों फरायनायखौ उन्दैनिफ्रायनो आङो बिसोरखौ आबाद लाबोदों आरो नायबोदों आरो आंनि फरायसालियावनो आं बिसोरखौ आंनो दिथा खालामगोन होननानै आंनि फरायसालियावनो आं सोनानै बिसोरखौ फोरोंदों बेनिफ्राय बिसोरो जेबायदि गावसोर नाजादों बोसोन होदों फोरोंगिरिफोरनि मददजों गावसिनि खस्थ' नाजानायजों बिसोर दिनै गावबा गावनि एमाव सहैनो हाबाय आरो इयुनाव सासे मोजां सुबुं जाहैगोन बर'नि सासे मोजां सुबुं ओंखारगोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो बिसोरो बिदा फंबाय साब्रै आंनि आब'निनो असे फिसा सानबावदों जे जोबोद जोंनि ओनसोलनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा जे पाटगाव ओनसोलनि जेनाखि नैबे लाहामपुर एबा सोमखां दैमारिनि असे बिदा जोंहा सुजुखां दैमारि फंबायाबो जे दिनै IIT जेनाखि फरायनानै जे दिनै एमटेक
एमटेक जेनाखि उथ्रिसार जानानै फैबाय आरो फंबाया दिनै जे खस्थ'नि गेजेरजों जे PhD जेनाखि डिग्री बेखौबो गुवाहाटीनि जेनाखि IIT बेहाय बिथाङा खालामनो थांगासिनो दं आरो बिथांमोननि जेनाखि न'खरावनो जे सासे इन्जिनियार फरायगासिनो दं जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे नैबेबायदि जेनाखि न'खरनि जेनाखि फेमिलि जेनाखि बेकग्राउन्डखौ जों नायोब्ला जे न'खरसेयावनो जे सानै इन्जिनियार जानो थांगासिनो दं आरो सासे जेनाखि डक्टर जानो थांगासिनो दं आरो सासे जोंहा बिथांमोननि जेनाखि न'खरावनो सासे फंबाय जेनाखि आर्ट जेनाखि सावगारि एरखांनाय जेनाखि बे रोंगौथिखौ जों नायोब्ला नुनो मोनो जे नाजायोब्ला जे खस्थ' खालामोब्ला जे न'खरनि जेनाखि आंखाल जेनाखि रांखान्थिनि जेनाखि आंखाल बे आंखाला मालाबाबो हमथानानै दोननो हाया दा बेखायनो साफ्रोमबो लाइमोनफोरखौ बे समाव आं खावलायजों जे न'खरनि जेनाखि जेसेबांनाखि आंखाल थाया मानो नोंनि गोसोआ जुदि नोंहा सिमां दङब्ला जे जिउआव नों जाफुंसार जानो थाखाय एबा डक्टर इन्जिनियार जानो थाखाय एबा गिदिर अफिसार जानो थाखाय जुदि नोंहा सिमां दङब्ला बै सिमांखौ जाफुंनांगौब्ला नों गोब्राबथार खस्थ' खालाम गोब्राबथार खस्थ' खालामनायनि गेजेरजोंनो जे नोङो मोजांथार जुदि जानोब्ला जे नोंनि जेनाखि आंखालखौ दिनै नाहरग्रा मदद खालामग्रा गोबां समाजाव मानसि ओंखारबाय आरो दिनैनि थारिखआव जों बुंनांगोन जे आथिखालनि जेनाखि सरकार बिटिआर जेनाखि गभर्नमेन्ट प्रमद बर' सारनि जेनाखि दैदेननाय बे दैदेननायनि गेजेरजों जे मोनफ्रोमबो जेनाखि मेडिकेल एबा इन्जिनियार लाइनाव जे फरायनो थाखाय जे जोंनि जेनाखि गामि ओनसोलनि जेनाखि फरायसाफ्रा गोबां रांखान्थि आंखालाव जे कचिं लानायनि जेनाखि खाबु बे खाबुखौ मोनाखै नाथाय दिनैनि जेनाखि सरकार बिटिआर जेनाखि गभर्नमेन्टआ सुपार 50 जेनाखि मिशननि गेजेरजों जोंहा मेडिकेलआनो जा इन्जिनियारानो जा एबा सिभिल सार्भिसआनो जा बैफ्राव जाहाथे सुबिदा मोनहैनाय खाबु मोनहैनो थाखाय दिनैनि जेनाखि सरकारा बड'फा मिशन फर सुपार 50 बड'फा मिशन सुपार 50नि दारै जोंनि लाइमोनफोरखौ गोबां थुलुंगाखांनाय जेनाखि राहा लामा लादों बेनि थाखाय जोंनि थाखाय जोबोद मोजां जों बुंनांगोन आरो आसा खालामो जे दिनै सोमखां दैमारियाबो जे बड'फा मिशन जेनाखि सुपार 50नि दारै दिनै मेडिकेलाव जे एडमिसन मोननो थांगासिनो दं बे जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव एबा गोग्गाथाव बाथ्रा जों बेखौ दिनै पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बेखौ रोखा बुंनो हायो। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।